दासान्दि खृष्टियान धोरोमारिफोरनि बर'दिन फोरबो बर'दिन फोरबोजों लोब्बा लाखिनानै दाब दाब जायगायाव गोबां खृष्टियान धोरोमारि सुबुंफोरखौ गोसो होसार होसार गाजा गोमजायै रंजाबाय थानायखौ नुनो मोननाय जायो। गेदेरखौ मान होनायजों उन्दैखौ अननायजों बयबो गोजोन खुसि गोथार बर'दिन फोरबोखौ फालिगासिनो। बेबादिनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सेन्ट लुकसि एन.आइ खृष्टियान मनद'लनि सुबुंफोराबो गाजा गोमजायै रंजागासिनो। रंजानायजों लोगोसेनो जयै अमा खाजि जालायनायखौ नुनो मोननाय जायो। गाजा गोमजायै फोरबो फालिनाय रंजानायखौनो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बिथांमोना मा फोरमायखो फै मिथिना लानि। क्रिसमासखौ आं जोबोद मोजां मोनदों, मानोना इसोर आफाया जोंखौ मोजाङै दैदेनबोबाय आरो देग्लाय 2022 मायथाइनि बे क्रिसमासखौ मोजाङै फालिनो मोननायनि थाखाय आरो जोङो दिनै न'खर मोसानाय केरल मोसानायजों न'खर न'खर भिजिट खालामबोबाय आरो बेजों लोगोसे दिनै जोङो भज जानो थाखाय थाम थिम जादों। बे भजआवबो इसोर आफाया जेन' हेफाजाब होयो आरो फैगौ गोदान बोसोरावबो जों रंजा बाजा इसोरखौ बाख्नायनो आरो सिबिनो बे गोदान बोसोरखौ बरायनो मोननायनि थाखाय इसोर आफानावहाय आसा मिजिंथिनाय थाबाय। आङो गोबां बे बुहुमाव जेसेबांबो खृष्टान माहारिफोर बे क्रिसमासखौ फालिदों बिथांमोन बयखौबो इसोर आफानि अननाय आंनि अननाय हामलायनायखौ आङो बयनोबो जासिहरदों। मानोना बयबो बे क्रिसमासखौ रंजा बाजा देग्लायनि बोसोराव मानिनो मोननायनि थाखाय आङो बे बुहुमाव थानाय जेसेबांबो खृष्टान माहारिफोरखौ मोजां मोननाय हामलायनाय बावहरनाय थाबाय। जोङो बे गोदान बोसोराव गोदान बोसोरखौ बे 2023 मायथाइ बोसोरखौ मोजाङै नाजावनो एबा फालिनो हास्थायदों आरो गोबां मानसिफोरखौबो जोङो मोजाङै सिबिहरनो हास्थायो आरो जोङो बे गोदान बोसोराव जोङो जोंनि बे सेन्ट लुक मन्दिरनिफ्राय मोनसे खेलाबो होनानै उत्सब फालिनो हास्थायदों।